मा इगां गाथ'पा गोरलैबाबो आं नर्मेल बुस्थु नायनाय बुस्थुखौनो मोजां मोना आङो मावनो मोननांगोन थरायनानै माबायदि नांगौ नुबाय बरि ओंखारबाय नै वा थरना माबायदि दा थरना भाइबो दं मारो मानसिया खुलुमदो फारसेथिं ओरै ओंखारबोगोनो जुजिगासिनो भगबाननि टसआ भगबाननि टस होयो भगबाननि टसखौनो नायनो फैदो जोङो दिनै आन्दाय फैबायसो जोङो फैग्रोनानै माने खोमसि दहाय बिराद मानसिफोर थांदोंमोन ओमफ्राय माथो दाबो रावबो खासेबो गैया गाहायाव एने गवा मानसि फैदो दिनै आं इफोर नर्मेल बुस्थुफोरखौ मोजां मोना मैयानि बेम्बु ट्रेकआनो मोजां मोनो गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ खोमसि नैबे जोंनि हम स्टेनिफ्राय गोसो गोरबोजों बरायनाय लालायबाय ओरैबायदि घटना थरायनाखौ दिनै आं भगबाननि टस ओंखारनानै नायनो लाहान्दो ओमफ्राय खिन्थु इयाव बिराद भायग'नांगोन दै खुवा खुनाबाथाय नुनाय नङा एकदमबारे खाफाल नांगोन इयाव खुवाबासो बुस्थुखौ नुगोन ओमफ्राय थरायनानै रेडि मानसिया मा जादों मिथिगोना आङो 3:30 बाजियाव आं एलार्मखौ होनानै दे ओमफ्राय आं 2:30 बाजियाव एरखांगासिनो उथिदो मालायफोरा थांजोब्बायनो होननानै ओमफ्राय रावबो उथियाखै मिथिगोना बाइक गैयावनो दंजोबो दासो सोरनिबा एलार्म गाबदो ओमफ्राय दा जोङो थांनो लांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय जोङो जुदि भिउखौ नुनायनि खाफाल दंबाथाय बिराद मोजां भिउ नुगोन लोगोफोर थरायनाखौ मा जायगायाव लाबोनांगौ मा जायगायाव लानानै फैदो खिन्थु मैयाबो खाटारनाक जायगायाव लांबाय ओमफ्राय एबारबो ओरैबादि गिदिं गिदा हाजो ओरैबादि गोजान ओमफ्राय ना दा जोङो मैयायो फाइनालि मोनफैदों बे जायगायाव नंजोंआव डेन्जार जायगा मिथिगोना नोङो इयाव हारसिं फैबाथाय बयबो गिगोन खिन्थु ओमफ्राय भायग' मोजां लामा ससेनिफ्राय गुवाहाटीनि सेंग्राफोर लोगो मोननानै फैदो आरो जोङो दसुरा आं नुवाखै रोंथ्रा मबाइल लायाखै नोङो नै आं गिथारलै बेथ' जिबनाव तसु आं नोंसोरनो खोन्थानो बावगारदों टस गंसे लाना फैदो मिथिगोना टस लाना फैदो साला इनिफ्राय दा जोङो मथा मथि 1-2 मिनिटसो थाबायनांगोन इनिफ्राय जोङो इखैजाय गाखोलांदों बुजाव साखैजा आंबो मिथियाखै र' ओइनोसो थांफानांगोन इखैजाय थाङाखै इखैजासो बिराद खोमसि एने गवा मानसि बा हमस्टेयाव जागा मोनाखै लोगोफोर ओमफ्राय जोङो मायाव थादों मिथिगोना आं दायो नोंसोरनो खोन्थागोन एकदमबारे थिंनि दोथाबनाय माबायावसो थादों माने मा होनगोन बेखौ थारना जफ्रि इयावसो थादों ओमफ्राय बयद' मानसि आरो एने गवा मानसि ओमफ्राय दा जोङो थांनानै नायहैनोसै सफैखांबाय बयद' मानसि नैयावबो नै बुंजोबनानै दङ ओयाव दंमोन न' इयाव नागिरफैनांगौ आंबो जोङो दामाम मानसि जायो बा बुंनो नाङा बेफोर माखा थांगासिनो थरना भायग' दंना गैया थरनाथ' भायग' दंखायो मैया ट्रेकिंआव थांनाया बारना हरगासिनो माबा सिमाङाव बारना हरगासिनो औवासानिफ्राय ट्रेकिंनिफ्राय आंबो मेगनावनो रिम मोनबाय थादो बिराद गोथौआव नाहरनाय बायदि मोनबाय थादो मेगनखौ ओमफ्राय नोङो आथिंखौ आंनाव होसिनना दोनदो आखायानो होसिनना सिमाङा ओमफ्राय उनाव बोरैबा थर मोनबाय ओमफ्राय थर मोनना नायबा नोंनि आथिंसो डेन्जार जादों आरो बा मैयानि ट्रेकिंखौ बुंनो नाङा एने खवा जादों ओमफ्राय दा जोङो थांगासिनो बबेजोंनो गाखोलांखोलै मानसिफोरालाय आन्दाय फैबाय लोगोफोर बबेजों मोनबा जायगाया समायनोमोन इनिमोन खोमालै बेयाव मा लिरनाय दं बबेयाव उल्थासोना ओरैसोना इलाय इसोरखौ नायनो र' थांग्रोनो इसोरखौ आन्दाय फैबायसो जोङो फैग्रोनानै माने खोमसि दहाय बिराद मानसिफोर थांदोंमोन ओमफ्राय माथो दाबो रावबो खासेबो गैया बबेजों नै नङानोमोन खोमा इनिफ्रायनो भिउ नुयोमोन इलाय इनोब्रा इना भिउ पइन्ट आदसा इनो थरनाया रांखां खालामबाय थानो नागिरो आं आरो भिडिअ नुनानै एसे मिथिफ्रामनाय रखम जानानै दङ नोंहा रांखां खालामनो नागिरबाय थाबा बोरै जानो नै रेडि जानानै दंखाफैजोबो मानसि माखा इसोरबो नट सियर होनलाबायनोलाय थौसिगोन थाबाय थौ नियाव मा लिरनाय दं ओइ बारसो माबा माबिसो थौ बेफोरखौ नायनो बायो आं नै दायो एसे सार ओंखारबाथाय मोजाङै खोन्थानोसै दा माने जोङो मोनहैनानै थाहैनोसै आरो
नै इफोर माखालाय दा सब जमनानै दंजोबो आरो बिजौआ लागै नै गोजौआव थानाय बायदि मोनाखै बिजौआ लागै ओमफ्राय इयो बिराद गोजौ मिथिगोना नै पार्कखैजा जों खिन्थु गोजौआव थानाय बायदि मोनाखैना खोमसि नालाय प्लेन जायगायाव बोरैबा माबा थांफ्लांबाथ' ग्लब थाहैखागोन खिन्थु खाथियाव थांनाङा प्लेन जायगायाव थानाय बायदिसो मोनगासिनो जोङो खिन्थु नैखिजा नायबाथ' जेनेखवा ग्रं ग्रं बापरे बे सानाव रुमजों ओंखारगोन ओइ खैजासो ओंखारगोन मा दायो खोन्थानोसै 4ता जाबाय नै लोगोफोर तामाम मानसि बा इ भिउखौ नायनो नै इमान मानसि फैयो आरो ओरै गाहायाव दंबावो माखासे ओरै नै गाहायाव इफोर माखा नै इसोरबो दङ ओजाबो दङ खोमसि खोमलाबो जाबाय आरो नै तामाम मानसि फैयो आरो नैफोर माखा जमनानै दंबावो नै थरनायनि हारसिं जाना दं नै माबायदि मोनदों जिबनाव मोजां मोनदों फिसा फिसा नुलांबाय फिसा नुलांबाय जोमै हरा जोमै नै इफोर माखा जोमै गोजा नै ओइ एख' नुवा दा सोलांगोन दा नायलांबाय थानोसै माबायदि भिउ नुयो दाथ' खुवाया एसेबां गैथ'वा खुवा गैयाबासो जोङो माने भिउखौ एकदमबारे क्लियारै नुगोन आरो सानखौ खुवा थाबाथाय खिन्थु नुनाय नङा ना एनेखवा मानसि बेरायफुंजानो नों बहाबा नुफेरदों नामा एसे खोमसि हो माने जेन मेला रखमसो जाबोनो हमदों मानसिफोरा तामाम मानसि ना बुंनो नाय फैदो इयावनो नै बुंजोब्बाय ओरै नै बुंजोब्बाय ओमफ्राय आरो माखासे बिजौआव थांना दं बिजौआव जोङो दायो लास्टाव थांगोन साना ओंखारबासो जों बिजौआव थांसिगोन आरो क्लास लाइटसो होनानै भिडिअ बानायदो अयथ' बार खोलो बापरे एनेखवा गुसु जाबाय खोमाया थुवासखैनोलाय थरायना नोंखौ मालाय दख'ना गानलायनानै फैदो नै दख'ना दोजता नै लोगोफोर नाय बा गाहायाव एनेखवा मानसि फैदो दिनै माने सानदे ना बिजौआव बुंजोब्बाय नै बिजौआव खोमसिखाय खायसे मानसिया टर्च बावाखै खिन्थु नै थांनायखौनो नाया मानो नै लाइन बा लारि एनेखवा बा जेन बबावबा थरना थानांदो आरो थरना आं फैनायावसो मोस्रोम बायदि फैबाय नङाबा मबाइलाव जेबोखौनो नुवाखैमोन एनेखवा मानसि फैदो थरना नैयावथ' नैफोर माखा बुंखाजोबनानै दङ नैफोर माखा नै बापरे फैहोलांदो आरो बिजौआव थांगासिनो देन्जार मानसि ना खस्थ' मोनदों नायनो हायाखै हात्रा नै बेफोर माखा नै गोजा जाबाय मानसिखौनो नुवाखै ओमफ्राय नै गोजा वाव ओंखारबोसिगोन बरिया मानसिखौ नुला नै थरना देन्जार गोजा जाबोखाबाय नै बरिया नुखायो जों नुगोन भायग' दंनाया जों भिउखौ नुगोन एकदमबारे साफायैनो नुगोन आरो नुनायाव दा नै मानसिफोराबो जमगासिनो ओरै खोमसियैनो लाबोदो आङो बरिया साफा नुखादों नै खोमसिनियाबो नुखानाय नङाना इखो दा खुवायासो मा खालामो खुवाया बारा जायाबानो जोङो भिउखौ बरिया नुगोन थरायना ओंखारथारसिगोनलै नै मानसिखौ नुनायनिफ्राय नै इखिजाथावासो नुगोन नै थरनाया नै बरिया साफा जाखादों आरो ना बेसेबा नेगासिनो दासिमबो नुनो मोनला तामाम मानसि नेगासिनो दाबो नुला खोमसि खोमलाव फैयै बा बयथ' गोजाननिफ्राय फैदों खोमा मानसिफोरा गारि सलाय एसे फुङाव ओमफ्राय नैयाव नै थरनाया जागा गोमा जानो गिदिनो इयाव माने थाखाबायानो दं आरो इयो जागा गोमा जानो गिदिर जाहैबाय दा नुनाय नङाना मानसिनि उनाव थाबाथाय नै हेथेबावसो इयो ओरै खर' हमना गारबा मानिखौ ओरै बोनानै बारा टाइम नांनाय नंला लोगोफोर नै बरिया साफा नुखादों आरो भिउखौ बावै बेरायफुंजा बेफोरबायदि भिउ नुबाथ' आरो बुंनो ना माबायदि जायो ओंखायनो जोमैया नै नुगोना नुवाखै जोमैखौ नुगोना नुवाखै एनेखवा जोमै जाना दं नै मा मानसि खिन्थु बाब जोंनि गाहायावसो दंथ' आरो जोमैया ओमफ्राय फारसेथिं ओरै ओंखारबोगोनो जुजिगासिनो भगबाननि टर्च नायनो फैदो जोङो दिनै तामाम मानसि बाव ओइ बिजौआवथ' बुंजोबनानै दं नै आरो ओरै दंबावोबा माने मायबा मोनसे मेला फिसा रखम जाबायना जोमैखौ गाहायाव दोननो हायोबा इलाय नुवाखै जोमै माखानै जोमैखौ जों सायावसो नुयो बिउटिफुल जिबनाव बिदि नुफेरबायमोन नुवाखैना
Atra. लोगोफोर दायो जोङो फाइनालि नुथारसिगोन आरोना सान ओंखारनायखौ नै गोजा गोजा जाबाय इसिन ओंखारनायावनो जोंखौ नुबायानो नै जोंखौ नुबायानो नुबायानो नै खिनि नुबाय ओमफ्राय आंखौबो नुबाय थरायनाखौबो माय गड ओमफ्राय गाहायाव मा दं नै लोगोफोर नायलाय पुरा इयो जोमै गोजा आरोना नै जोमै इयो नै इयो जोमै क्लाउड ओमफ्राय खिजा नै साना आयौ जि मोजां मोनखादों गोसोखौ दाखोथैलांबाय थागोन जों नोंसोरनो जागा मोनैनि माने इसे जागा मोनबानो सिगाङाव एरसोखायो आस्लाबा मा होनदो नुरानबा खान्थि गोजौ गोजौ ओमफ्राय आरो नारबाय दङ दिलै जुनाव इयो खाथिनिया नारबाय दं इसेल' नांबावगौ होननाय टाइमखौ इसेल' नांबावगौ बा तामा मानसि जाना दङ नै बेयावबो नै बेयावबो तामा मानसि जाना दङ बा डेन्जार मानसि खिन्थु आरो नै खिजाबो दासो थांगासिनो नै बेयावबो एने खहा मानसि जाना दङ बिजौआव दहाय खोमसिगासिनो नुवाखै नुवाखैमोन ना आरो नैफोर माखा थांगासिनोसो नै नैफोर माखा थांगासिनोसो नै आदार मोननानै सिथाबना थाहैनाय सिनि गारनानै बाव ना सिनि गारनानै सिथाबना थाहैनाय बायदि ओमफ्राय आंहा हाला गगासो माबाया गन्थङा हेथेजोब्बाय बार गुसु गुसु बारगासिनो नै खोमाखौ हेथेनासो लाबाय आं खाथाबनानै थरनायाथ' एख' जाखाया ना खात्रा दसेल' टाइम नेबाव माने क्लियार नुसिगोन आरो मायो ससमा होनना दैलायनो बानायनो डेन्जार लोगोफोर दासिमबो नुनो मोनाखै आरोना साननि महरखौ गथा साननि महरखौ दासिमबो नुवाखै खिन्थु ओंखारबाय साना जोंखौ नुबाय जिहेथु ओमफ्राय नायदो जोमैया वाव नै जोमैखौ नायदोल' वाव लाक्टा सिके होनखानो लुगैयो होनलाय गाङा थपाया नै खिजा मा इयो गांगा थपा इयो मा इयो जन्नत माने मादे बर' डेन्जार सोरगोफुरि दंफै जों दा ओइनो मानसिफोरा मायाव दङ नै मोस्रोम रखम नायनो फैखादो तामान मानसै हाजो बिजौआव दङयो ओमफ्राय जोंबो नेगासिनो आरो सानखो इयो मा भगबाननि दस मेला नै मेला रखम जाजोबथारदो एकदमबारे इखौनो नायनो फैजोबथारदो ओमफ्राय दासिमबो नुला गोथेनासो थाबाय माथो सानालाय ओमफ्राय ना जोमैखौनो नुबाय नै जोमैखौनो दांनाय बायदि मोनखायोना गांगादबा ओइयाव थांनानै नायनांगोन दायो गगाया हेथेजोबाखै हेथेथे नों इयावनो फैनो लुखादो ना थान्दायावनो वाव खवा मानसि जमा जानानै दङ खिन्थु सान्दुंआ दाबो ओंखारनो रोङाखै भाइगस दंना गैया थरायनाया नायनांसिगोन आरोथ' सैमायाबो नै थरनानै खिथु गायथाराव गुसु जाना दं था ओंखारथार गाहायाव ओंखारथार गाहायनिफ्राय गोजौआव नाहरनो होननाय माबायदि नुयो नैफोराखै नै थांदो आरो फैदो माया गोजांथ' गाहायावथ' ने गाहायाव थांनानै गरम जागोन बाना थाबायबाथाय गरम जागोन थ' एसे ओंखार एसे थियां जौ ओंखारनाय एसे ओंखार अरलायना होनदा साबिया बरिया ओंखारबाय नै वा थोरना माबायदि होनदा माबायदि होनदो अरे साफा ओंखारबाय नै इमान जोंबाय थानानै बिराद गोबाव आरो इफोर माखा मानसिया इखौनो नायनो गारनो पाग्ला मिथिबाय नै साफा ओंखारबाय थासिगोन फुल ओंखारबायसिगोन
फ्लुइडनि खाना जाखांबाय मोजां भिउ नुबाय नै ओमफ्राय नै नैखिजा जोंहा फेमिलि मोनदे माने रावखौबो बर' लोगो मोनाखैमोन दिनैसो माने जोङो बर' लोगो मोनफेराखैमोन गिदिंनायाव बर' लोगो मोनफेरा दिनैसो लोगो मोनबाय दे नैफोर माखा सब इखौनो नायनो जमगासिनोमोन दा फाइनालि जों नुमारबाय भाग्य दंमारो थरनाया थरना भाग्य दंमारो मानसिया खुलुमदो साननाया जाफुंसिगोन दे नामा जाफुंसिगोन आंनि साननाया साननाया जाफुंसिगोन साननाया जाफुंबायानो आरो बेफोरबायदि नुनानै आरो मा नांबावगौ नै बेफोरबायदि गथा सान गोरलै नुनानै मा नांबावगौ बेफोरबायदि साफानो वाव दा जोङो थांगोन लासैनो नै खर'लागै थांगोन नै खर'लागै इफोर माखा मानसिया नै इफोर माखा मानसिया सब इनिनो माबायाव आखायाव फैयो आरो सोरबा फैयो सोरबा नुलाङा एकदमबारे खुवा जानानै खोमसि जानानै थायो बेफोरबायदि जायो आरो खिन्थु जोङो बिराद भाग्य होननांगोन थरना नै मिथिबाय बेफोरबायदि सान गोरलै नुनायनि भाग्यआनो मजा सोरबा नुयो नों नुगौमोन मैया जोङो गिनानै थांफिनां जाबाय दंमोन लामाया जेनेबा डेन्जार लामा बा माने मा ओमफ्राय नैखिजा साइडनि भिउखौ नायदो ओरैहाय बरिया आरो जेन माबायाव दंफैयो ओरै जाबाय ओरै नाय डेन्जार नुयो बेसेबा थान्दा खोमा माखा गुसु जाजोबदों आंना आइनिफ्राय एनेक'वा भिउ नुदो बापरे मबाइलावथ' एसेबां हमनो हाया खिन्थु गाहायनिफ्राय नै नायनाय डेन्जार नुयो आरो बेफोरबायदि सान गोरलै होथारना बेफोरबायदि सान गोरलै ओंखारनायजों लोगोसे बेफोरबायदि भिउ नुफाबाथाय इयावथ' नै जाबायथ' थरना नोंहानि न'आ नैफोरबायदि इ जायगायावनो जाखानायबाथाय माबायदि जागौमोन खम सोरगो बुरजा थानाय बायदि मोनो इसोर' थरना मानो नोङाब्रा जेनेबा जागायाथ' बिराद खस्थ' ना नोंहा ओरैबायदि जायो माने लकेलनि मानसि बालाङो माने जि बुस्थुखौ जिमान जोङो फार्स्ट टाइम नुनानै जेनेबा सुन्दुर जेनेबा समायना नुयो नुबाय थानाय बुस्थुखौ माने इसोरो बालाङो खोमालै इसोर बालाङो खोमा इयाव थानो माखा मा दं इयावलाय जोंखौ भाबियोसो खोमा ना मा दं इयावलाय होननानै मा दं होननानै नै इफोर माखा मानसिया इफोरखो ओमफ्राय आरो नै बा बुहुद दं आरो खावसे थांबावबायसो साना ओंखारनाय लोगो लोगोनो खावसे थाङो माने इफोरबायदि जोबनाय साना ओंखारनानै इफोरबायदि पहर जानाय लोगो लोगो मानसिफोरा खावसे थाङो सान ओंखारनाय गोरलैखौल' नायो माने खायसे दा जों आरो दसे टाइम स्पेन्ड खालामबाय फैनाय हरनि 2:30 बाजियाव उथिनायनि खारनखौ जोङो खस्थ'खौ जों नायफैथारगोन नायनानै जोबबासो थांगोन बिजौआव लागै मोनथारगोन जों दा बिजौआव लागै थांथारगोन थांसै फैबाय थानायबो जायाना बावै नै मानसिया नैयालागै थांना दंहैयो नै इयालागै थांना दंहैयो माने फोरसि गाव जेखैजा गोसो इखिजानो थांगासिनो आरो खिन्थु इखिनियाव गोजौ इफोर नर्मेल बुस्थुफोरखौ मोजां मोना मैयानि बेम्बु ट्रेकआनो मोजां मोनो होमबालाय डेन्जार ट्रेकआव थांलायनोसै होमबाथ' डेन्जार ट्रेकआव थांलायनोसै होमबा सानसे जुमायानो खारलांबाय थायो फैनाङा रावबो जुमायानो खाथियाव थांबा खारलांबाय थायो नायो बुस्थुआ थरायनानै भाबा मा जोमैखौ माने ओरै आजावहैनाय ओरै हावखांनानै ओरै गादावलायनो हानांगोन होमबासो आं जोमैखौ माने आखाइजों ओरै हावखांनानै ओरै बिलिरलायनो मोननायसो जानांगौमोन इनो इदि भाबावसो दंमोन नै दा ओमफ्राय जोमैखौ दांनो मोनगोन होननानै थरायनाया माने गाहायाव फैबाय दंमोन आरो ओमफ्राय मोनासै ओंखायनोथ' दा दुखु ओमफ्राय नै साना एसे रालांबाय आरो दहाय गोरलैयाव जि समायना नुदोंमोन बा दा रालांबाय थ' जों थांहोलांनोसै थारमाने एसे गोजान लामायाव थांबावनांगौ आरो मोनाखै मानो मोना आं इदिखै फार्स्ट टाइम हिट जादोंमोन आरो ना बेम्बु ब्रिज ना हिट जादोंमोन नङा फार्स्ट टाइमाव हिट जादोंमोन गोरलैबाबो आं इदि नर्मेल बुस्थु नायनाय बुस्थुखौनो मोजां मोना आङो नुबाय मावनो मोननांगोन थरायनानै माबायदि नांगौ नुबाय एकदमबारे गाखोनो मोननांगोन डेन्जारास जानो मोननांगोन ओमफ्राय थ' होनबा सानस्रिनो थांनोसै
ओरैबायदि खाथ्रा बुस्थु सानस्रिनो थांनोसै जोङो गब'ना थाइसि गब'ना थरायनायाथ' माब्लाबाबो सानस्रिफेराखै दा दिनै जों सानस्रिनो थांगोन आरो नामा है सानस्रिनो हानाय नङा मानो नावफोराव गाखोनो मोननांगोन नाव गाखोनोसै होनबा थौ लैथो गेजेरफोराव थौ फैबाय नावनो गाखोनोसै थौ चल' दा बेनिफ्राय जों थांथ'नोसै जाथ'बाय जोंना भायग' दङ खुवानि खारनै जोङो हेथे जानानै थायासै खुवादो हेथे जानानै थायासै आरो ना कापोल्सफोरनि नैफोरबायदि फाफ्लियाव आखाइ लायनानै थाबायनाय हाबा जाखानाय इन्ट्रेस्ट मोनलायदों दोनासै इन्टारसियाव थांसै नुबाय थरायनानै माबायदि नांगो देन्जार जायगायाव बेखौ लांथारनोसै आरो दिनै मैया गिनायजों लोगोसे इन्ट्रेस्ट थांसै एकदमबारे टपनिफ्रायनो नुयैनो गासिबखैजाबो मेंजोबबायथ'ना मैयानि मेंखानाया आदै माखा साजोबदों ना दा जोङो थांथ'नोसै थांनानै रुमाव दसे रेस्ट लाहैनोसै रेस्ट लानानैसो ओमफ्राय ओंखाम मोनजायो ना मा मोनजायो जानानै ओंखारलांनोसै बेलेग जायगायाव थ' बया मेंबाय आज का ब्लॉग बोरिंग है सान्दुं गोरलै नायना फैखांनानै बेरेफुंजा नै सान्दुंआ इमान राबाय दसेनो एनेखवा राबाय खिन्थु नैनिफ्रायबो नुहुरोमोन दै भिउखौ ओमफ्राय नैफोर माखा नै खुवाया नै बेफोर माखा इनिफ्रायबो आरामसे नुहुरोमोन आरो नै इ ससेयाव ओंखारदोंमोनथ' इयाव ओंखारदोंमोनथ' ओमफ्राय नै जोङो दा मेगि जागासिनो ओंखाम मोनजाया मेगिल' मेगि बेरेफुंजा मेगि जाबाय ओमफ्राय लाल सा लाबाय ओमफ्राय आं आमलेट लाबाय आमलेटजों मेगि लाबाय आरो प्लेन मेगि दा मेगि जानानै ओंखारलांनोसै आरो आरामसे ना मा थरना हो